निलाय गुमा गोथावाखै नोंनि महरालाय अन्थाव बाथाव उखुमुदा निलाय खुमब्रा गुफुरादा हिन्जावखौ दा नागिर गुफुर गुफुर थैनानै थांब्लाबो बावनो हाया सना रोयदोब राव नोंनि गोसो बोलाङो नोंनि फारसे थांहां फैहां फाव नोंनि नायखोमायो नोंखौ जोनोमनि हास्थायनाया फेलेंनि महर सोलाबाय फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै दारी फुले बैशैमा चस्मा लाउँछौ पावर 2 दिन गाउँमा बस्दैनौ स्विकी हाल्छौ लावर 3 वर्षमा 1 महिना नि गाउँमा नआउने क्यारे होला यस्तासँग माया पलाउने भइगो तिमीसँग पिरिम नलाउने आंनि मोजां मोननाया बेसे Nani lazku falai Sona nanga ani khasa Bajai o bajai Fagunni barjai Sirilamai ba Mamu Yarunia Ranggau Rani Brahmo Ranggau Oh yang ibi kayau Ada ya bohani Mamu Angnia gurung lau jari Mawang नोंनि खानाय रुम्बा नोंनि मोज्लाय जानजि नोंनि जारो गुस्ति बर्से दैमा बारनायनि आगैलाय सारि बेलासे समा Agay laugi sona मा मेथाइ खननाय जाखो बिलाय हा मा मेथाइ खनदोंसै आंलाय खोनायाखै नंदों नों फाग्ला गेन्द्रा इस आंबो गाज्रि नङालै आगै लावगि राव होगोन साननानै आङो सिरियै दङ नोंखौ बुंगोन साननानैनो आंबो सिरियै दङ सोर जोहोलावनि महराव गोमोरलांखो सोर अनसुलानि अननायाव नागारलांखो
दैज्लां बोथोरनि गिलु बालु सुहाबनाय समा फैसना नों आंनि दुंब्रु बिखाया गुसु हरनि नुफा माफा खुवा खुनाया माइ नारानिलाय गुमा गोथावा गैया नोंनि महरालाय अन्थाव बाथाव उखुम मुदानिलाय खुमब्रा गुफुर आदा हिन्जाव गोदान नागिर गुफुर गुफुर थैनानै थांब्लाबो बावनो हाया सना बे जोनोमाव नोंजों नङाबोला संसार जाया खाफालाव गैयाब्ला जुलि जाया आदा आइ आफानि खोथा मोनाबोला आसा दाख्लाम मानि दावराव दावसि नोमा नोमफानि हाथासुनि बायदि मोनदों ए सानखौ नुवाखै टाइमखौ नुवाखै बे बेसेबांबा साना गोजौ जालांबाय आइ आफानाव आलासि जाहैनो होननानै बुंनायखौ मा जाखो नोमा नोमफानाव जाहैनो मा खालामनाय जादों बिलाय गुसुबाय नालाय खायदा खालामखागोन ना नों मा होनो ओइ आंनि नोमाखौ जानला मोनला बिदि दाबुं मानो बिलाय लाया माथो आंलाय नों हायथा उरला लायाखौलाय ओंख्राबायदि फुरखौ दाख्लाबनो दायजा खान्दो फाग्लाखौ मा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो हा बालेन बालेन गुफुर गावदां महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां फिरि फिरि बार बारना गोजोन सुदेम समाव बिनिखायनो मालायनाव मोजां मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाब गारदोलै नै नोंनावलाय खाराफोराबो सोर अरथाब बायनोसै थख्लाख्लालाय आंनावबो फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुगोन आं बेबायदि न'खौ नै Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 2 kg Huggies Pen, 3 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. Jalan laga. बेखौ मिन्थिखामा दलि लानानै लांफैगोन आं नोंखौ हिन्जाव गोदान साजायना राजा जानानै लांफै